लोगोफोर खुलुमबाय जेरै नोंथांमोना मिथिखागौ जे आंनि चेनेलाव बिराद गोबाव जाबाय भिडिअ फैयाखै दा बे खारना मा आं मानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै जास्ट इनफरमेसन हिसाबै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो इउटिउबाव आङो थागोना थाला आं बिनि सायावबो फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों जास्ट इनफरमेसन हिसाबैमान आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जाबाय अन्नानै दसे खोनासंलां जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो अके आङो भिडिअ लाबोनो हायाखै बिराद गोबाव जाबाय बिनि माखासे जाहोनफोर दं आं माखासे प्रब्लेमाव गोग्लैनानै दं एक्चुअली माखासे आंनावहाय जेनाखि जाहा मेला ना माखासे केसफोर दङ बे प्रब्लेमखौ बे केसखौ आङो जेब्लासिम उइथड्र खालामनो हाया अब्लासिम आं भिडिअ लाबोनो थाखाय स्टेडि आङो जानाय नङा एक्चुअली आङो जेब्लासिम बे केसखौ उइथड्र खालामनो हायागौमानि आङो एक्चुअली बे भिडिअफोरखौ लाबोनो थाखाय हानाय नङा आं बेखौ नोंथांमोननो सिगाङावनो बुंथिना होग्रोयो बाट आङो जोबोद थाबैनो बे केसनिफ्राय ना आं उइथड्र जानो हानाय बायदि ना बे प्रब्लेमनिफ्राय आङो जोबोद थाबैनो उइथड्र जानो हानाय बायदि आङो जोबोद थाबैनो नाजागासिनो दं आरो जोबोद थाबैनो भिडिअफोरखौ लाबोनो थाखाय आङो थियारि जागासिनो दं आङो नोंथांमोनखौ रावखौबो रिग्रेट खालामा जे नोंथांमोन साफ्रोमबो आंजों लोगोसे बे चेनेलाव खौसेयै ना जयै थाबाय थागोन आरो आंखौ गालांनाय नङा आं बेखौ आसा खालामो मानो होनना बुङोब्ला आङो फैगौ समफोराव बे चेनेलावनो बिराद मोजां मोजां कन्टेन्टफोरखौ आङो लाबोगोन आङो रावजोंबो माने मा होनना बुङो रावजोंबो हेट बेबायदि खालामलायनो थाखाय आङो बे चेनेलखौ नोंथांमोननि थाखाय खुलियाखै नोंथांमोनजों जयै आङो आंनि जेनाखि टेलेन्ट आंनि जेनाखि एसेब्लाबो ना रोंगौथिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखायसो आं बे चेनेलखौ खुलिनाय जादों आरो सिगाङाव जेरैबायदि आङो भिडिअफोर बानायोमोन माबा मोनसे जाथायनि सायाव माबा मोनसे जारिमिनारि भिडिअफोरखौ आङो लाबोयोमोन सोरनिबा जिउ खौरां भिडिअसफोरखौ आं लाबोयोमोन आङो थिग बेबायदिनो फैगौ समफोराव बेबायदि भिडिअसफोरखौ आङो लाबोबाय थागोन ना आङो लाबोबाय थागोन नोंथांमोनखौ आं रावखौबो रिग्रेट खालामाखि आं बे चेनेलाव जेबो रोखोमनि गियानफोर मोनाखै होननानै आङो बेबायदि उनदाहा नोंथांमोनखौ रिग्रेट जाहोनाय नङा आं बेखौ नोंथांमोननो खोथा होयो आरो नोंथांमोना स्टेडि था टिउन था बे चेनेलाव फैगौ समफोराव भिडिअफोरखौ नुबाय थागोन आरो आंनि जेनाखि प्रब्लेम आं बुंखाबाय बे प्रब्लेमखौ आङो जोबोद थाबैनो सलुसन खालामनो नाजाग्रोनि बेनि उनाव आङो माखासे समफोरनि उनाव बे चेनेलाव आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन आङो फैगौ समफोराव नोंथांमोननो कुवालिटि गोनां माखासे कन्टेन्ट माखासे मा होनना बुंगोन इनफरमेसन गोनां माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो थाग थियारि जागासिनो दं नोंथांमोना थाबैनो लोगो मोनगोन थाबैनो भिडिअसफोरखौ नुनो थाखाय हागोन आं बेखौ आसा खालामो आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय एसे गावबा गाव इसोरनाव प्रे खालाम जाहाथे आङो बे प्रब्लेमनिफ्राय बे केसनिफ्राय आङो उइथड्र जानो हायो आङो जोबोद थाबैनो नोंथांमोननि थाखाय भिडिअफोरखौ लाबोगोन होननानै आं नोंथांमोननो दिनै खोथा होयो अके लोगोफोर अननानै गाज्रि मोननो नाङा चेनेला भिडिअसफोरा फैयाखै होननानै बे चेनेला डेड जाबाय होननानै साननो नाङा नोंथांमोना जेसेबांनाखि आंखौ हेफाजाब खालामबाय थागोन एसेबां बे चेनेला नोंथांमोननि सिगाङाव थाबाय थागोन आं बेखौ नोंथांमोननो खोथा होयो अके लोगोफोर जाहाथे थाबैनो नोंथांमोनखौ भिडिअफोरनि गेजेरजों लोगो मोनबाय थायो आं बेखौ आसा खालामनानै बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाबा एन्ड टेक केयार